ना मोजां, जोंनि बे मोनसे हारिनि धोरोम सिबिनाय आरो खेरायानो जाहैबाय जोंनि बर'आव इसोर सिबिनायनि बयनिख्रुइबो देरसिन बे मोनसे फुजा। आरो मा माने खेराइ होनायानो मानो होनना बुङोब्ला आफा बोराइ बाथौजों लोगोसे जोङो आइ माइनाव आरो गुबुन गुबुन मोदाय मोदायजोफोरखौ जों गासिबखौबो खेराइयाव जों बावजोबो, जों हांख्रायहरो। आरो हांख्रायनाय लेखा जोंनि मोदाय मोदायजोआ दौदिनिनि गोर माने सोलेराव हाबफैनानै सिखारफैयो आरो जोंनो बायदिसिना बोसोन होनानै थाङो। बे जोबोद गोमोथाव बर' हारिनि धोरोम सिबिनाय, इसोर सिबिनाया जोंनाव जाहैबाय इसोरानो फैयो खेराइयाव। जायफ्रा खेराइयाव थांगोन बिसोर नुगोन जे इसोरानो फैयो। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि खेराइ मोसानायानो इसोरनिफ्राय मोननाय आरो गासै इसोरनि मोदाय मोदायजोआनो बे खेराइजों गावबा गाव माने मोसानायखौ बेवहाय दिन्थिफुंफैयो, माने मोसाफैयै मोसाफैयै बिसोर बावनानै होनायखौ जालाङो आरो बेवहायनो बिसोरो बायदिसिना बाथ्रा बेवहाय बुंलाङो। आरो राय आफा रायजो राजाया जुदि माबाफोर सोंनोब्ला बेखौ सोंनो हायो आरो बेवहाय बोसोन होलाङो जे गामियाव माबायदि खालामोब्ला माबायदि थायोब्ला मोजां, मा जादों मा जायाखै, माबायदि सिबिनांगौ, बबेथिं मानि थाखाय मा जादों, बेफोरखौबो बेवहाय बोसोन होलाङो। आरो बेबायदि जुदि रायजो राजाया मावोब्ला अब्ला बिनि फिथाइखौ मोनो आरोखि। गथिखे धोरोमाथ' गावबा गाव फोथायनाय, दा जोंना बर'आ बिदिजोंनो सोलिबाय थादों आरो मोजां। आरो बेखौ दिनैहाय बे संकसआव सेन्ट्रेलि सानसे हाबाफारि माने मा होनो साननै सानथाम हाबाफारि लानानै खालामनाय जादों, बेयो जोबोद मोजां। आं सानो बिनि गेजेरजों इसोरनि फोथायथिया बारा फैगोन आरो जों साबसिननिफ्राय हामसिन इसोर सिबिनो रोंलांगोन। आरो माबे ना जों बयबो सिबिनांगौ, सिबिनायाव नांस्थाबनांगौ, इसोर नङाबा जेबो गैया। जों खालि गोबावजों खेबसेल' नङा, सानफ्रोमबोनि जिउआव जों इसोरनि नाम लानांगौ, आफा बोराइ बाथौनि नाम लानांगौ आरो आफा बोराइ बाथौखौ जों जेब्लायबो बाख्नायनांगौ, खारन जोंनि गासै जिउआनो बिनि होनाय। आरो बिनि उनाव जोङो मोनफ्रोमबो माने बिथिङावनो हाबा मावनो लायोब्ला जों आफानि नाम लानांगौ, आफानाव आर'ज गाबनांगौ, अब्लानो जोङो मोनफ्रोमबो जिउआव जाफुंसारनो हायो आरो गासै खामानियावनो जों गोसो होसारनानै मावनो हायो। ओंखायनो बयबो सिबिनायाव नांस्थाबनांगौ। धोरोम गैयाब्ला जेबो जाया, धोरोम गैयाब्ला जों गोसोखौ हमथानो हाया आरो हमथानाय गोसो गैयाब्ला जों माब्लाबाबो खुनु खामानिखौ जाफुंसार जासे खामानि मावनो हाया। ना बेफोर जेबो गैया, गैया जों खालामनो थांनो नाङा, जों गावबा गावनियाव थानांगौ, गावबा गावनिखौ जों फुजिनांगौ फालिनांगौ। गथिखे बेसोरखौबो फोथायग्रा फालिग्रा सोरबा दं, सोर फुजिगोन फालिगोन। आरो बेफ्राव नुजाथिहैनाया खुनु दायनि बाथ्रा नङा, खारन बेफोर जाहैबाय राजुहुवा, नों बेयाव खुलुमो खुलुमा, नाथाय बेयाव मेला जायो नालाय बेवहाय थांनायाव माथो अपराद दं। इसोरा इसोर, खिन्थु गावनि इसोरा गावनि खान्थिजों सिबिनांगोन आरो गुबुननि इसोर सिबिनायाव बुंनांगौ जेबो गैया। गावनियाव थिग थाब्लानो गुबुना जेबो खालामनो हाया, गावसो थिग जानांगौ। नाथाय बयबो गावबा गावनिखौनो बयनोबो फोरमायगोन, बयनोबो फोसावनो नाजागोन इसोर सिबिनायाव। गथिखे जोंबो जोंनि बाथ्राखौ मालायनो फोरमायनो हायो, मालायनो दिन्थिनो हायो। दा जोंनि खेराइ फुजा बायदिसिनाया जाहैबाय आन्दो जायगायाव होनाय फुजामोन, नाथाय बेखौ दिनै लासै लासै बायह्रायाव बयबो रायजो राजायानो खुलुमहैनो हानाय, सिबिहैनो हानाय बेबायदियाव जों दिनै लाबोबाय। जोंनि बाथौ सिबिनाया बा सिथ्लायावल'मोन, ओमफ्राय बिनि उनाव बबेबा माने मा होनो बारिथिं, बबेबा हाग्राथिं, जाहार बारिथिं जों बेफ्राव फुजियोमोन। नाथाय जों दिनै लांदां जायगायाव राजुहुवा जायगायाव बेखौ सिबिनानै बयबो बेवहाय फैनानै जोंनि बाथौखौ खुलुमनो हानाय जाबाय, जोंनि बाथौ आर'जआव थाफानो हानाय जाबाय। गथिखे गुबुनाबो बिदिनो खालामदों दुर्गा फुजा, बेवहाय रावहाबो बादा गैया। नाथाय सोरबा पुर'हिताल'सो बेखौ फुजा होबाय थादों आरो माखासे मानसिफ्रा बेयाव थांनानै बावथाय हैदों, सिबिहैदों। ओंखायनो बेखौ बिसोर खालामगोन, खिन्थु जाहा जोंनिखौ खालामबाय थाब्लानो जाबाय। खेरायावथ' फोसावनांगौ जेबो गैया, नाथाय फोसाबनांगौ जेबो गैया। खेराया दंखायो, मोजांखा, आरो बेखौ होब्ला सिबियारिफ्रा फैखायो। अदेबानि दा जिहेथु जोंनि खेराइ सिबिनाय, बाथौ सिबिनाय, बेखौ जोंबो गुबुन धोरोमफोरनि बायदि गोरलैयैनो मानसिफ्रा सानफ्रोमबोनि जिउआव फैनानै खुलुमफैनो हानाय, सिबिफैनो हानाय मोनसे राहा थानांगौ नालाय, बेवहाय जोंनि आफादा बायदिसिना खामानि मावनायनि माखासे हाबाफारि लादों। ओंखायनो बे हिसाबै चिफ मिनिस्टारखौ खावलायनानै बेनि संकस खेराइ जिथु कमप्लेक्स बेखौ लुफुंनो थाखाय दा खावलायनो नागिरदों। आं खावलायदों मार्चआव गुवाहाटियाव फैनो थाखाय चिफ मिनिस्टारजों जनानै रायज्लायनानै जों बिथांनो मोनसे मेम'रेन्डाम होनो।